जिउआव उन्दैनिफ्राय मोनथाम बेसादखौ माब्लाबाबो लुगैखाथारामोन। मोनसेया जाहैबाय मिलिटारि, मोनसेया जाबाय प्राइमारिनि मास्टार आरो गुबुन मोनसेया जाबाय राजखान्थि। अफार होब्लाबो बे मोनथाम बेसादखौ आं लुबैखाथारा। दैजिंनि बाथ्रायाबो बेबो बबेबा मोनसे मेरिट जोंनो लाबोदों, नाथाय डिमेरिटसामाव जों बेखौ नायनांगोन। बेखायनो मेरिटखिनिखौ लाखिनानै जुदि डिमेरिटखौ गारनो हायोब्ला मोनफ्रोमबो हाबाफारियानो मोनफ्रोमबो साफ्रोमबोनि थाखाय थुलुंगा जागोन आरो जौगानायखौ लाबोगोन। एबा जों नुदों दा गंबा सिनेमा हल फैदों आरो जोंनो सिनेमा हल नांगौना जों साफ्रोमबो गाबफ्रुमो। नाथाय जेब्ला जों सिनेमा हलखौ गायसननो होननानै लागोन बेयावबो डिमेरिट फैगोन। मानो होनबा जायगानि मानसिफोरा लुबैनाय नङा, बेयाव सिनेमा हल बानायनाय लोगो लोगो गाज्रि जागोन होननानै साननाय फैगोन। बेखायनो जों नांगौसो होनना बुंबाय थादों। जेब्ला फैगोन जानो हागौ बेयाव सोरबा गायसननो होआबो जानो हागौ। बिसा बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशनजों बानजायनाय ब्रैथि सावथुन बान्था राननाय हाबाफारि, बेनि गेजेरजोंनो गुबुन गुबुन जे सावथुन मुलुगाव खामानि मावनाय बिथांमोननो जे बान्था राननाय होनाय जादों आरो बेनिनो बेस्ट कमेडियान जे बान्था मोननो हानाय मानगोनां बिथां, बयबो सिनायखानाय बिथाङा गुबुन गुबुन सावथुनाव फेस्ला खालामनानै मुंदांखा जानाय मानगोनां मेन्डेला बिथाङा जोंनि गेजेराव दङ आरो बिथांनिफ्राय जों मोनथिनो लागोन जे बिथाङा जे बेस्ट नैबे 2019 मायथाइयाव बिथाङा बेस्ट सावथुन बा कमेडियान सावथुन मोननो हादों, बान्था मोननो हादों। बे समाव बिथांजों जों सावरायनो थाखाय फैदों। गिबियावनो नोंथांखौ कंग्रेचुलेसनखौ जासिग्रोबाय। गोजोननाय थाबाय। बड'लेण्ड बुब्लि जिखिनि मावथिफारियाफोर दङ बिथांमोननो गोदान बोसोरनिबो हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो गासै दुलाराय बर'फोरनि गेदेर उन्दै गासिनिसिमबो गोदान बोसोरनि मुङाव आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसेनो बे खाबुआवनो बुंगोन, गेदेर जा उन्दै जा, जेनेबा गोदान बोसोराथ' थांगोन फैगोन, जानाय लोंनायखौबो जों सानफ्रामबो मोनजायो मोनलोङो। बेखायनो गोदान बोसोरनि मुङाव जानाय लोंनायजों गावनि देहाखौ आजोर खालामनानै दाला आरो गावनि जिउखौ खहा खालामनानै दाला, आं बेखौ खावलायनाय थाबाय। दा बेहाय बर'नि मोनसे गेदेर प्लेटफर्म बिसा बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशन, दा बेनि बानजायनायाव ब्रैथि सावथुन जे बान्था राननाय हाबाफारिबो जाना थांबाय आरो बेवहाय नोंथाङा नैबे बेस्ट कमेडियान हिसाबै नोंथाङा बान्थाखौ मोननो हादों। माबायदि मोनदों सार बे समाव नोंथाङा बे बान्थाखौ मोननो हानानै? जायखिजाया हाबाफारियाव माबा मोनसे खामानि मावनायाव देरहायोबा गोसोआ गोजोननाय मोनो। थारैनो बे बान्थाखौ मोननानै आङो गोजोननायखौ मोननो हादों। दा बेहाय नुनो मोनदों, बेहाय गुबुन गुबुन सावथुननि जे बान्था होनाय जादों बिसाया। दा बे बिथिङाव बिसानि जिखिनि मट' थामहिनबा नैबे समाव नोंथाङा मा बुंगोन? जिहेतु गागि नोंथाङा नैबे सावथुन मुलुगाव थानानै खामानि मावनाय, दा बे समाव बिसानि बे हाबाफोर मावनाय, दा बे बिथिङाव मा बुंगोन बे समाव? जाय समनिफ्राय जोङो बे बान्था हाबाफारिखौ लादों, सरासनस्रायै जों गोबां सोलायनायखौ नुनो मोन्दों। मानो होनना बुङोबा जों सिगांनि फिल्मफोरा जोंनिया जानला मोनला ओरैनो नोंबो दिहुनदों, आंबो दिहुनदों, बैबो दिहुनदों, गावनो गोसो जादों बेफोरबायदि दिहुननाय जाबाय दंमोन। नाथाय जेब्लानिफ्राय जोंनि बिसानिफ्राय बान्थानि हाबाफारि लायो, अब्लानिफ्राय जोंनि फिल्मनि जि स्टेन्डार्ड, बे स्टेन्डार्डआ गोबां सोलायदों। गोबां आर्टिस्टफोरानो बे बान्थाखौ लानो थाखाय, प्रडिउसारफोरानो बान्थाखौ मोननो थाखाय, डाइरेक्टरफोरा बान्थाखौ मोननो थाखाय गोबां नाजालायनायनि थाखायनो जोंनि बे स्टेन्डार्डआ गोबांनिफ्राय गोबांसिन साबसिन जाबोदों होननानै बुंनो हायो। आरो जों खावलायगोन साफ्रोमबो प्रडिउसार डाइरेक्टरफ्रानो बे बान्थाखौ मोननो थाखाय नाजानाय थाथों आरो बेनि गेजेरजोंनो गावनि सावथुनखौ फोसाबनो लाथों, आं बेखौ खावलायगोन। दा बेहाय बेस्ट कमेडियान 2019खौ नोंथाङा बान्था मोननो हादों। दा माबे सावथुनाव नोंथाङा मोननो हादोंमोन? बे सावथुननि मुङानो जाहैबाय अननायानो धोरोम। बेखौ जोंनि जायगानिनो सानैसो लाइमोन आरो सेंग्राफ्रा ज' लोगो नांनानै बानायदोंमोन। डाइरेक्सनखौ होदोंमोन जोङो बर्मानिफ्राय फंबाय फुंबिलि बसुमतारी। दा बेहाय नोंथाङा बेखिनि जिखिनि सावथुन नोंथाङा बानायो, जों मिथिगौ नोंथाङा नैबे फरायसालिनिबो, थामहिनबा नैबे सिमलायाव थानाय मोनसे फरायसालिनिबो नोंथाङा फोरोंगिरि महराव खामानि मावबाय थादों। दा बे सावथुन मुलुगजों आरो नैबे फरायसालिजों फरायसालि खामानि मावनायाव माबाफोर हेंथा जायो नामा, जे नोंथाङा पेरालेल लांबाय थादों? सरासनस्रायै आङो सावथुननि मुङाव गोबां टाइम होनो हाला, सिगाङाव जेरै होदोंमोन फुल टाइम होनो हादोंमोन। बेखायनो आङो सुनिबारनि 12टानिफ्राय लायो, ओमफ्राय सानडेखौ फुल टाइम होयो। बेखायनो सुनिबारै खावसे एसे लाबाय,
नेक्स्ट रबिबाराव फुल टाइम लाबाय बिनि थाखायनो आं गोबां सेकुवेन्सि बा गोबां सम आङो फिल्माव हगारनो हाला बेखायनो जाय बिथांमोना आंखौ सोंहरो बिथांमोनखौ बुंखायो आं गोबां टाइम होनो हाया बेखायनो सिकुवेन्सिफोरा जुदि खम जायोब्लासो आं थांनो हागोन बेफोरबायदिखौ बुङो आरो बेखायनो आं गोबां सिकुवेन्सि थानाय बा गोबां सम थानाय बेफोर फिल्माव दा टाइम होनो हाला नोंथांनि नैबे मोगथाङाव जिखिनि भइस जायो नोंथांनि गारां जायो बै फाव खालामनायजों थामहिनबा नोंथाङा जिखिनि सावथुनफोर बानायो दा बेजों फारागथिखौ नुनो मोनो मानि थाखाय बेयो ओरैनोथ' सरासनस्रा नैबे रलाव बा नैबे आंनि मोगथाङाव जिखिनि फिल्माव होयो आंनि मोगथांखौ नायोबा रायजोफोरा गोजोननायखौ मोननो हाया बेखायनो एक्सन होननाय लोगो लोगोनो बै फिल्मनि बे डायलगा गारांखौ सोलायनाय जायो आरो मानो होनबा इस्टाब्लिसआनो बै फिल्मनि लाइनजों फैबाय नालाय माने आपकामिं नोंथांनियाव बे गुबुन गुबुन सावथुन फैबाय थानाय समाव नुनो मोनगोन बेखौ लखिमपुराव दाख्लैबावै बानायना फैबाय मोनसे बे जाबाय दाउखा बिदै फिल्मा जोबोद इन्टारेस्ट जागोन बे हिट जागोन बेखायनो आङो 2023 मायथाइखौ दाउखा बिदै सावथुनखौ नेनानै थागोन होननानै रायजोफोरखौ खावलायगोन मानो होनबा फिल्मा जोबोद कमेडि मथा मथि 70% कमेडि बाखिया ट्रेजेडि दं आरो रमान्टिक दा बे 2022 बेसेबांसो नैबे समाव फाव खालामदों 2022 मायथाइयाव आङो मोननैल' फिल्म गादों नाथाय फिल्मा रिलिज होनाय समाव गोबाव जानायनि थाखायनो जानो हागौ बेखौ रायजोफोरा नुनाय जायाखै मोनसेया जाहैबाय थुलुंगा आरो गुबुन मोनसेया जिउआव हांमा बे रिलिज होनायाव गोबां लेट जानायनि थाखाय बेखौ रायजोफोरा नुनो मोनाखिसै नोंथांमोननि जे हायनामुलि जिखिनि 90 खोन्दो बे आबुं जाबाय थामहिनबा नोंथांमोना 90 खोन्दो दा बेहाय गोबां रायजो राजाफोरानो अडियेन्सफोरा बुंनो नागिरो जे नैबे सावथुनखौ थामहिनबा नैबे हायनामुलि उननि जे खोन्दो बेखौ माब्ला नुगोन मोनसे सोंथि जाना फैयो थारैनो बियो माब्ला सोलायो नोंथांमोना बिनि प्रिपारेसन जादों नामा दा बेखौथ' थोंजों दिहुनगोन होननानैबो बुंनो हायाबा दिहुनलाबोथ' बुंनो हाया मानो होनबा नोंथांमोनानो गासै रायजोफ्रानो नुबोबाय दङ फैला बिथाङा मायाव मुखुब बा जोंनि सानैसो आर्टिस्टफ्रा मायाव मुखुब बे गावबा गाव मुखुब जानायनि थाखायनो आगुवाय जों जेसेबां टाइम होनो हादोंमोन फिल्मनि नामाव नै दा जों फिल्मनि नामाव टाइमखौ होनो हायैनि थाखायनो बे बोसोराव नुगोन बा आमुक बोसोराव नुगोन बेखौ जों बुंनो हानाय जायाखै जों सानसेब्लाबो बेखौ दिहुनफिनथारगोन बे रोखा लोगोसेनो नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन फैला आरो मेन्डेला होनोब्ला मोनसे जर'वा आरो नोंथांमोननि जे महर बे महरा बर'नि गासैबो रायजो राजाफोरनि नैबे मोखाङाव बा गोसोआव दङ आरो लोगोसेनो नोंथांमोननि जिखिनि एक्टिं खालामनाय नोंथांमोननि फाव खालामनाय बै फाव खालामनायखौ उन्दै लाइमोनफोराबो लानायखौ नुनो मोनसै दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो नागिरो आं नैखौ बुंगोन जेनेबा जोंनि फिल्मनि जिखिनि डायलग जिखिनि केरेक्टार बेफोरो समाजखौ फोसाबनायब्लाबो खायसे खायसे डायलगफ्रा समाजाव बाहायजायैबो दङ बेखायनो आं खावलायगोन जायफोरखौ समाजाव नाङा जायफोरखौ समाजाव नांगौ जायफोरखौ समाजाव बाहायब्ला समाजनि मानसिफोरा माबा मोनसे गियान मोननो हागोन बेखौल' लानानै जाय डायलगफोरा समाजाव गाज्रि गोहोम खोख्लैयो बेफोरखौ गारनानै सायख'नानै जोंनि केरेक्टारखौ लाजानायखौ आं लुबैगोन दा बेहाय गोबां बिदिनो बर'नि गेजेराव नैबे प्रडाक्सन थामहिनबा गुबुन गुबुन सर्ट मुभिफोर दिहुनबाय थादों बेवहाय जोङो बर'नि गेजेराव नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो थांबाय थायो इउटुबनि गेजेरजों नुनो मोनो दा बेहाय नोंथांमोना माखासे सर्ट नैबे कमेडियान नोंथांमोना खालामो दा बै बबेबा मोनसे बिथिङाव नैबे गोलाव सावथुन दिहुननाय आरो सर्ट मुभि खालामनायाव बेवहाय माबाफोर हेंथा जादों नामा हेंथायाथ' जेबो जायाखै आरो जानांगौ होननाबो आं सानाखै मानो होनबा सर्ट मुभिया सेम मुभि खारबाय थागोन आरो लेन्थ बा जेखौ जों फिचार फिल्म होनना बुंनाय जायो बेबो गावनि लाइनजों खारगोन बेखायनो बेयाव जेबो हेंथा गैया आरो नैबेखौसो बुंनो हायो सर्ट मुभिखौ खालामै खालामै जेब्ला प्रेक्टिस जाबाय सिनेमा लाइनआ मा बा डायलगा मा बा एक्टिं लाइनआ मा बेखौ बेयाव प्रेक्टिस बायदिसो जायो नालाय बेखायनो आं खावलायगोन बेखौ खालामबाय थानांगौ नाथाय जि ड्रामा लिरगोन जि सल' लिरगोन बे सल'फ्रा मोजां जानांगोन समाज फोसाबनाय जानांगोन समाजनि थाखाय माबा मोनसे लाबोनो हानाय जानांगोन अब्लानो बे सर्ट फिल्मा जोंनि साफ्रोमबो जायफ्रा एक्टिं लाइनाव गोसो दङ बियो जोंनो मदद होगोन होननासो आं साननानै लायो
नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे मोगथां मुलुगाव जोङो नैबे फैलाखौ बुङोब्ला बिथाङा राजखान्थियाव थानायखौ नुनो मोनो आरो गुबुन फारसेजों जुदि नोजोर होयोबा दाब्ला दा बिथांमोननि बे बिथाङाबो राजखान्थियाव आगान होदों नोंथांखौ नुनो मोनगोन नामा राजखान्थियारि बिथिङाव बा आगान होनायखौ? आं जिउआव उन्दैनिफ्राय मोनथाम बेसादखौ माब्लाबाबो लुगैखाथारामोन। मोनसेया जाहैबाय मिलिटारि, मोनसेया जाबाय प्राइमारिनि मास्टार आरो गुबुन मोनसेया जाबाय राजखान्थि। बे मोनथामखौ जिउआव जेसेबां खस्थ'ब्लाबो नांगौब्ला हाजिरा मावनानै जागोन, नाथाय बे मोनथाम खामानिखौ आं मावा होननानै सानबाय थायोमोन। नाथाय जायफोरा मावो जेनेबा मिलिटारि बिथांमोनखौ आं थुलुंगा होगोन, बाख्नायगोन। जायफ्रा प्राइमारिनि फोरोंगिरि बिथांमोनखौ आं बाख्नायगोन, गोजोननाय बावगोन। जाय बिथांमोना राजखान्थियाव खामानि मावो बिथांमोनखौ आं बाख्नायगोन, साबायखर बावगोन। नाथाय बे मोनथाम बेसादखौ आंनो नाङा होननानै आङो गोदो उन्दैनिफ्रायनो साननानै दंफैखाथारोमोन आरो। दा जुदि बायसान्स नोंथांनो जुदि अफार होयोब्ला मा बुंगोन बे समाव? अफार होब्लाबो बे मोनथाम बेसादखौ आं लुबैखाथारा। बेखायनो राजखान्थि खालामग्राफोरखौ आं मोजां मोनो, मान होयो, सनमान खालामो। नाथाय बे बेसादखौ आंनो नांथारा। दा नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे बिटिआर सोरखारनि जे बानजायनाय, बे बानजायनायाव थांनाय समाव जों रागामखौ खालामनाय नुनो मोन्दों, रागाम खालामदों आरो देग्लायबो खुंनो थाखाय बिथांमोना प्रिपारेसन जादों होननानै जों नैबे समाव मोनथिनो मोन्दों। आरो बेनि अनगायैबो नैबे दा बिटिआर सोरखारानो मोनसे थांखिखौ लादों जे गुबुन गुबुन जायगाफोराव जे मिनि सिनेमा हल बानायनायनि बिथांखि लादों आरो बिथाङा नैबे बिसानि जे हाबाफारियाव बाहागो लानानै मोनबा जे सिनेमा हल गायसंनो होनना बिथाङा एनाउन्समेन्ट होबाय। दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन? जायखिजाया फोरबोनि बाथ्रायाव बुंगोन, मोनफ्रोमबो फोरबोआनो गावबा गाव माबा मोनसे केरेक्टारिस्टिक, माबा मोनसे डेभेलप, माबा मोनसे ड्रबेक्स, मेरिट्स बे थाखायो। बेखायनो हमना ला जों दैजिंनि बाथ्राखौ बुंबाय, दैजिंनि बाथ्रायाबो बेबो बबेबा मोनसे मेरिट जोंनो लाबोदों, नाथाय डिमेरिट्सआ माव जों बेखौ नायनांगोन। बेखायनो मेरिटखिनिखौ लाखिनानै जुदि डिमेरिट्सखौ गारनो हायोब्ला मोनफ्रोमबो हाबाफारियानो मोनफ्रोमबो साफ्रोमबोनि थाखाय थुलुंगा जागोन आरो जौगानायखौ लाबोगोन। दा हमना ला रागामखौबो जुदि नोङो बेयाव जोंहा बेसेबां लाब जादों, बेसेबां लस जादों, जों बेखौ नायनांगोन। जाय बिथिङा जोंनो रागामखौ बानायनायाव खहा खालामदों, बेखौबो जोङो खहा साइडखौ बा डिमेरिट्सखौ गारनानै रागामनि मोजां बबे हाबाफारिया मोजां जादों जों बेखौल' लानांगोन। नाथाय मोनफ्रोमबो बिथिंखौ सानालासिनो मोनफ्रोमखौ हाबाफारिखौ जुदि लाबाय थायोब्ला, मोनफ्रोमबो मेलाखौनो जुदि खुंबाय थायोब्ला जानो हागौ बेयो जोंनि थाखाय खहा जागोन, लाब जेबो जानाय नङा। बेखायनो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ बा प्रग्रामफोरखौ जोङो बबेबा मोनसेजों जोङो रुजु जाया। मानो मोनफ्रोमबो हाबाफारियानो मेरिट्स दं आरो डिमेरिट्सबो दं। ओंखायनो डिमेरिट्सखौ जों गारनो हागोन, मेरिट्सखौ जोङो बाहायनो हानांगोन। ओमफ्राय सिनेमा हलनि बिथिङावबो जेनेबा जों नुदों दा गंबा सिनेमा हल फैदों आरो जोंनो सिनेमा हल नांगौना जों साफ्रोमबो गाबफ्रुमो। नाथाय जेब्ला जों सिनेमा हलखौ गायसननो होननानै लागोन, बेयावबो डिमेरिट्स फैगोन। मानो होनबा जायगानि मानसिफोरा लुबैनाय नङा, बेयाव सिनेमा हल बानायनाय लोगो लोगो गाज्रि जागोन होननानै साननाय फैगोन। बेखायनो जों नांगौसो होननानै बुंबाय थादों। जेब्ला फैगोन जानो हागौ बेयाव सोरबा गायसननो होआबो जानो हागौ। नाथाय बे सिनेमा हल गायसननायावदि माबा मोनसे डिमेरिट्स जागोन, फरायनाय समाजनि आबहावाया गाज्रि जागोन, जों बेखौ बुंनो हाया। मानो होनबा गायसनना लानायनि उनाव जोंहालाय बर'आ मोनबेसे सिनेमा दिहुनो, बे अकेजनेल। बेखायनो सिनेमा हलखौ गायसननानै लायोब्ला बे हलावनो जोङो माब्लाबा कनफारेन्सफोर जायोब्ला बेयावनो जों खालामनो हागोन। बेखायनो खालि डिमेरिट्सखौ सानालासिनो बे गंबा सिनेमा हलखौ गायसनथो, आं बेखौ लुबैगोन। नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जे गोबां बिदिनो लाइमोन बर'नि जाखांफु सावथुन मुलुगाव खामानि मावग्रा आर्टिस्टफोर दङ। दा बिथांमोनखौ खायसेखौ जोङो आब्रुथि सोदोब बाहायनायखौ नुनो मोनो, आब्रुथि गैयै सोदोब बाहायनायखौ नुनो मोनो। दा बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा? आं बेखौ दिहुनग्राफोरखौ जेबो दाय होनाय नङा। मानो होनबा नायग्राफोरखौसो दाय होगोन। जाय बेसादा गाज्रि बेखौसो जों बा होननानै आखाइ खबो। नाथाय जाय बेसादा गियाननि माबा मोनसे जोंनो होगोन, जों बेखौ सिरि थायो। बेखायनो जेब्ला जों गाज्रि बेसादाव बा होननानै भिउवार्सआ बांसिन जागोन, आखाइ खबगोन, अब्लाथाय मावग्राफ्रा थुलुंगा मोनगोन। बेखायनो जोङो जायनिया मोजां जादों जों बेखौ बाख्नायनांगौ, जायनिया गाज्रि जादों जों बेखौ गाज्रि होननानै बुंनो हानांगौ। नाथाय मोजांखौबो गाज्रिखौबो जुदि आखाइ खबोब्ला बेयाव गाज्रिया थुलुंगा मोननानै बांसिननि सायाव बांसिन गाज्रि मावनो
थुलुंगा मोनगोन बेखायनो आं नायग्राफोरखौसो खावलायगोन बेयाव दिन्थिग्रानि आं दाय गैया होननासो सानगोन नायग्राफोरखौसो खावलायगोन गाज्रिखौ गाज्रि होननानै जों बुंनो हानांगौ मोजांखौ मोजां होननानै जों बुंनो हानांगोन अब्लासो जोंनिफ्राय गाज्रि सावथुन दिहुननाय गाज्रि सोदोब बाहायनाय बेफोरो जोंनिफ्राय गैया जागोन नाथाय गाज्रिखौनो जुदि जोङो आखाइ खबोब्ला गाज्रि मावनो थुलुंगा मोनगोन बै लाइमोनफोरखौ मा बुंगोन जाय बिथांमोना दिनै नैबे सावथुन मुलुगाव जे खामानि मावनो थाखाय हांखुर जानानै ओंखारबोदों आरो बर'फोरनि गेजेराव मोनसे बन्ड माने जोनोमनिफ्रायनो फैनाय मोनसे एक्टिं लाइनाव दं आरो बांसिनखौनो जों जुदि नोजोर होयोब्ला गोबां सुबुंफोरानो बा आर्टिस्टफोरानो सार्टिफाइड नङा थामहिनबा बिथांमोनाव बबेबा मोनसे ड्रामा स्कुलनिफ्राय लाबोनानै बिथांमोना बा कर्स लाबोनानै खालामनायखौ नुनो मोनो नाथाय बर'नि गेजेराव गोबां खम दा नैबे क'क्राझाराव नायोब्ला नैबे मोनसेल' जिहेतु जोंनाव मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स नैबे फरायसालिमा दं दा बेहाय नैबे बिथिङाव नैबे सावथुन मुलुगखौ मोजाङै डिसिप्लिनाव लांनो थाखाय मोनसे इनस्टिटिउसननि गोनांथि दं होनना सानो बेथ' दंथारो आरो बिटिआर गभर्नमेन्टआव बियो मोनसे कलेज लाबोनायनिबो बाथ्रा बुंदोंमोन ड्रामानि कलेज बे जायोबा मोजां जायो आरो दा जोंनि गेजेराव फर्मेलि बेफोरबायदि लानाय गैया नालाय ओमफ्राय सोलिबाय दङ सोलिबाय थानायखायनो सोलिबाय दङ नाथाय जेब्ला गोरों गोरोंफ्रा फर्मेल लानायफ्रा ओंखारबोगोन अब्ला बिसोरो गावसोरखौ लाजिनानै थनथ्र'लांगोन नाथाय बिसिमहालागै आं सानो एसे सम लाबावगोन मानो होनबा जोंनि गेजेराव बे गैथ'वा नालाय ओमफ्राय मोनसे खोन्थाखौ जों नैबेखौ बुंनो हायो जोंनि फिल्मफ्रा दासिमबो सेन्सर जाया सेन्सर जायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंहा हल गैया जेब्ला जों हल लुगोन अब्ला जोंनो मा नांगोन जाय फिल्मफोरा सेन्सर जायो बे फिल्मखौसो हलाव दिन्थिनो मोनो औ दा ओंखायनो जों जेराव मेरावनो ओरैनो दुब्लि बारिफोरावनो दिन्थिबायो नालाय बेखायनो बेयाव सेन्सरनि गोनांथि गैया जेब्ला जों हलाव दिन्थिनो गोनां जागोन सेन्सर नांगौ जागोन अब्लासो जों सौग्रुहैगोन बे सेन्सर नांगौ जाब्लासो हल दिहुननो हायोब्लासो जोंनि गेजेराव फर्मेलिटिया फैगोन नाथाय जेब्लासिम जोंनाव हल गैया अब्लासिम बिदि फर्मेलिटिया फैनाय नङा होननानै आं सानो नंगौ बिथाङानो जादोंमोन नैबे बिसा नैबे बानजायनायाव ब्रैथि बर' सावथुन जे बान्था नैबे बेनि गेजेराव नैबे कमेडियान बेस्ट कमेडियान बान्था मोननो हानाय बयजोंबो सिनायजानाय मेन्डेला बिथां आरो बिथांनिफ्राय जोङो मोन्थिनो लाबाय जे आथिखालनि जे बर' सावथुन मुलुगनि माखासे माने थासारि आरो बेनि जे फैबाय थानाय समाव मावनां हाबा बेखौ बिथाङा फोरमायदों आरो लोगोसेनो जाखांफु लाइमोनफोर बे लाइमोनफोरनि गेजेराव जिखिनि खामानि मावनाय बा नैबे सावथुन मुलुगाव खामानि मावनाय बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय जों मिथिना लाबाय आथिखालनि बिसानि हाबाफारि बेनि सोमोन्दैबो बिथाङा फोरमायबाय नैबे समाव आङो राकेश रामसिया नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन